So guys, moनसे खामानि मावनि आं आखाइ एगारनाय मैयानिफ्राय सोलोंगासिनो दंमोन दा आइखौ लाना आखाइ एगारदोंसै आं एगारनि दै हा गोबा जागोन एबार हमदोना आं सलायनायाव गाखोबाय औथ' आरो आं माथो खुलुमनायखौ नुदिया खुलुमबायनो आरो बासारा साफा दिनै निहिरानो गोजा बेनिफ्राय दस्रा गोजांदोंना गोजाङा खिन्थु आङो गोजांदों गानबायबो आङो गोजांनानै दिनै बारा गोजांनाय मोन्दों बोरैबाफोर माने दिनै गोजांनायाथ' एसे जाखाबायमोन थेवब्लाबो आरोना निहिराबो बांसिन फुनो नुदों ना दिनै थाबथ' सिखारखादोंमोन मैयाबो होमबाबो नुवाखै दिनै बांसिन नुबाय आरो बांसिन जाबाय खोमा थान्दाया दा नभेम्बर हाबखाबायना हरिओम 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 मा जाखो मा नै सासे ओइलाय मिनिसालाय मानो नोंखौ लांफायाना आङो ओइ लांफाया आं नोंखौ लांफाया हा दे फाय दहायनिफ्राय गाइखेर लायनो लिंगासिनो दं आं थाङा होननायखाय थाबायना फैलाय आरो जोंनो नों थाङा होनबाय नालाय थाबायलांनि होननानै नंदों आं गावहानो 20 थाखाल' बिनानै थांलाय थां थाब लायनि र' So guys, मोनसे खामानि मावनि आं आखाइ एगारनाय मैयानिफ्राय सोलोंगासिनो दंमोन दा आइखौ लाना आखाइ एगारदोंसै आं एगारनि दै हा गोबा जागोन एगारनि दै आखाइ दाइसेखौबो एगारना सालायदो र' मा ओंखामा मोनजागागोन गारिया नोंना बोरै गैया मानो गैया जानो माला मानो जानला मोनला सलायलाबाय आं गाखोनायाव बिदि सलायला दै गैजागोन न'आव सफैबाय गाइखेर लायदोंमोन जोङो दा आलासिफोराबा खैथायाव सफैयो आरो स' गाइस नै गय बिफाङा बेयाव गुदियाव गेदेर जालांबाय ना बेनि मेन जाहोना जाबाय बे बिजौआ बायस'नानै सेस ओमफ्राय दा ओंखारनोथ' हाला बेखौ दानस'ना दोनसै साफा गुदियावल' गेदेर जाना थाबाय बिजौ ओंखारग्रायानो गैला मैयानिफ्राय नोंखौ नुवाखैनो दा नाय दा बेखौ दानस'नानै होदोंसै ओमफ्राय मानिफ्राय दाननो हा थैनाया गय दंफांखौथ' दानस'बाथ' थांखायालै ना ओरैनोबाबो थैखाबाय बेखौ दाननानै होखादोंसै So guys, भिडिअनि गेजेराव नोंथांमोननो मोनसे गेमिं एप्लिकेशन सायाव बुंनायनि जायनि नामा जाहैबाय रुमिनेबल स' जायफ्रा इन्ट्रेस्ट दं बेखौ डाउनलड खालामना लाबानो जाबाय आं डेसक्रिप्शनाव दोनदों लोगोसे बेयाव फार्स्टआवनो नों रेजिस्टार खालामोबाथाय 41 रुपिस फ्रियावनो मोनगोन आरो लोगोसे बेयाव नोङो रिफार एन्ड आर्न माने लोगोफोरनो शेयार खालामनाबो इनकाम खालामनो हागोन लोगोसे बेयाव शपनि अप्शनबो दं नोङो जेसेबांखिनि रां नांगौ शपआव थांनानै नोङो रिसार्च खालामनो हागोन बेयाव नोङो शपआव थांबाथाय डाइरेक्ट दुसरा मानसिनि एकाउन्ट ओंखारगोन दे बेयाव नोङो गुगल पे जों ट्रेन्सफार खालामना हरबानो जाबाय अब्ला नोंनि एकाउन्टआव एड जाफैगोन गेम एकाउन्टआव फैसा हाबफैगोन गाइस दायो आङो ड्रागन भार्सेस टाइगाराव फैबाय बेनिफ्राय नायदोंसै टाइगाराव होदों आङो गेमा जास्लाब मोना आङो अपेन खालामनाय लोगो लोगोनो स्टार्ट जाखादों स' नै टाइगाराव नांबाय आङो दा 100 थाखा देरबाय दे एबार खेबसे आरो खेबसे 100 होना दोनसै जुदि लाब जाबाबो माने 100 थाखा लाब जागोन थांबाबो आरो मुलाम्फा होनाय बायदि स' 100ल' होनाङो एबार खेबसे आरो टाइगारावनो होनानै फिनदों एबार रिजाल्टआ मा जायो एसेबांखिनि अफार गेलेनो हादों गेलेबाथाय अके नोंथांमोना नुखादोंआनो देरहाबाय आङो बेनि उइड्रलाबो जोबोर इजि नोंनो जेसेबांखिनि नांगौ बेयाव दसेयावनो नोंनि उइड्रल जागोन स' आङो डेसक्रिप्शनाव होनानै दोनगोन दे नोंथांमोना थांनानै नों बे गेमखौ डाउनलड खालामनानै लाबानो जाबाय बेखौ दानग्रोलाय बे बिजौनिखौ थैबाय थैखाबाय बोरै ओंखारबावगोन दे बुस्थुआनो गैला दानस'खा इबो थैबाय ओंखारगोन खोमा साननैसो दोननि र' बेयो बिजौआ थैबायमोन दा गय दंफाङाथ' दानसोबा थांनाय नङा खोमा ना ओंखारगोन ओंखारनोबो हागौ कि जानो नायना नायदोनसै जुदि थांबाथाय उनाव देखायगोन आं दानस'नाया दानसोबाय बिजौआ जबायमोन बिजौआ जनानै नै गुदियावल' गेदेर जाना दंना बेनिखायनो बेखौ दानस'नानै होदों कमेन्ट खालामनानै बुंलाय बेयो थांगोन ना थैगोन दा नाय सिंनिया गाथां दं इयो गोथां इयो थैयाखै माबा नाङा ओंखारगोन खोमा गिजानि मानो देरनो रोंला बेनो ओमफ्राय सां जाम्बा जाम्बि आरो नामा जों हा
आरो नै बे फांसेया गैखाला थैबाय बेखौ दानख्लायना होदोंसै खेबसेनो हेलौ है बायखादों bisa nangsakeun ayo bahu ban ay jingo nanggeut gila tinggal taluan tar betul karena den seuy hamadna aduh taro diinjar palur kan ijan karena den sina mak teh karla kainu nah ija duninu teh oklay do nang apa ya bokap tane hane nungwa ayo nang jagan ini So guys, दायो जोङो दैमुनखौ लायनो थांबाय थादोंसै सासे लोगो दं दिम्पुल बर' ओमफ्राय दा जों बाइकजों थांगोन साथाम फैयोनो जों साथाम जाबना फैदोंसै ओमफ्राय नायदोंसै र' दा बेसेबां गोबाव जों मोनहैयो 15 मिनिटसो लागोन नामा आब' मिथिमोननि खाथियाव जागोन बिसोरखौ लायनो गोनाङा दा दे नै माथो बे मा जाखो बे आगोलनाव दं जेबो नङा आया सालायना आं गाखोगोनथ' दे गाखोथ' थाव बैलायबोसो थांबायना आङो आंलाय आरो बेग लाग्रासो आरो थ' नोंनि गारि सालायनायाव गाखोदोंसै आं हा सेल्फ लामाया माथो थिग नङालाय बारा नों माजों फैया बै मोनसे बैजायसो फैदों आबो मिथिमोननि आंखायनो होनबायना बेजों लामा गाज्रि So guys, दिनै फार्स्ट टाइम सिख्ला मानसिनि माबायाव गाखोदों आङो बेबो आरो आब' दैमु औ इसेबां गोजाननिफ्राय फैनानै आंखौ स्कुटियाव थिखोदों दिनै साफा माया मोनजोबाखै जोंनि साइड फार्स्ट टाइम फैनायाव आं खोमदोनो गाखोदोंमोन एबार खोमदोना आं सलायनायाव गाखोबाय औथ' आरो फार्स्टआव नों सलायनायाव आं गाखोबाय नालाय ओंखायनो एबार आं नोंखौ लानानै सलायफिनलायबाय सै जोंहाना बेजोंनो बेसेबां So guys, नै दा हराव बेयावनो दं आरो दा फिल्म देखायगोन जाहैबा ओमफ्राय औ सेलिब्रिटिखौ एसे देखायो फैखाबाय आं सानावनो दा हरावसो फैनो मोनगोन नालाय सेलिब्रिटिफोराथ' दा सानाव बेराया गिदिरानो ना दे औ नोंखौ दिनै एकदम खना खनला देखायजोबथारदोंसै आं टाइमा लेट जाथों दा खना आया जोंहानिफ्राय बिसिम 15 मिनिटल' लाखायोना बारा गोबाव लाखाया सफैयोलै दानो सफैयो नैबेजाय थौ सालाय बुदा लामा सालाय रायलायबाय मा जाखोनो ना गारि लामा बिसोर बिजों थांबाय हा फैबाय दां नङा बै जराव लामाया बायनाय दंमोन बेनिखायनो आं बेजों थांनो बादों बे लामायाथ' गोजौ गाहायाव सालाय आं गराय बायदि सालायदो बिसोर थांखाबाय बैजों आं माथो खुलुमनायखौ नुदिया समबो गाहाय समानथार नायलाय दासो फैदों नो बिसोरो जों दा सानैल' सफैबाय बेनिफ्राय सानैया आरो थांनानै कार लानानै फैबावदोंनो दा लामाया गाज्रि नङाखै गाज्रिखायनो थां आया मा जाखो सिखारनानै So guys, दा जों थांबाय थानोसै ओरैनो फैनायल' जाबाय दसेनो बै मेम्सनि दालाय स्पिड ब्रेकार चेक सो मोनबाय आङो मिथिबाय आखिना आं दा मोनलायबाय एबार राइट लामाखौ गोजाननिफ्राय खोन्थाखा नङाबा दिगदार जायो फिदिंनो गारि मेन रड मोनसिगोन दे बेनिफ्राय एकदम बै गाग्राबो So guys, टाइमाबो बारा गैला भिडिअखौथ' एन्डिं खालामथारनांगोन ना नै सम माबाया साना दोबैबाय दा लोगोजों आंजों फैदोंमोन बे आंखौ लानो फैदों आं बिसोरजों फैफाबायमोन दैमुमोनजों दा आब' मिथिमोननाव दोनना फैबाय दा आं भिडिअखौ बेयावनो दोननोसै सोरबाबो साबस्क्राइब खालामाखैबा खालामना लादो ओमफ्राय दा फैगोन ना फैया आं नायदोंसै र' दा हराव